हेलो लोगोफोर बरायबाय bodojobinfo अफिसियेल इउटुब चेनेलाव पजिटिभ आपडेट एबा अफिसियेल आपडेट फैबाय एसे गोबां कमेन्ट्स खालामदों जे नोंथांमोननि राङा माब्ला हाबगोन बेनो जाबाय अरुणोदय स' नोंथांमोना दाखालिसो एप्लाइ खालामनाय अफलाइन खालामनाया हमना ला मैया मिथिबाय 7 लाख गोदान सोसनबाय होननानै स' बेनि राङा माब्ला हाबगोननो दा बेनि अफिसियेल आपडेट फैबाय नोंथांमोना प्रुफनि गेजेरजों मोनगोन bodojobinfo इउटुब चेनेलाव स' बेखायनो हानायसेबां शेयार खालाम जायफ्रा एप्लाइ खालामदों बिथांमोना मिथिनाय बायदि आरो जायफ्रा मोनबाय थाखायो बिथांमोनाथ' मोनगासिनो दङ आरो दाखालिसो हाबदों 10 अक्ट'बराव हाबबाय 750 आरो आपकामिंआवबो नोंथांमोना 750 मोनथ'गोन आरो समजों लोगोसे बारायबाय थागोन होननानै चिफ मिनिस्टारा आपडेटखौ होनदोंमोन जेराव 400 जानायनि चान्सआव दङ आरो जोबनायथिं 3000बो मोननो हागौ नाथाय बे एसेबां माने दायो फिक्स जाथ'वाखै स' जेब्ला आपडेटआ फैगोन नोंथांमोना मिथिगोन नाथाय जोंनि बाथ्राया जाबाय गोदान जायफ्रानोखि नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन स' बे राङा माब्ला हाबगोन जोङो अफिसियेल डेटखौ नायगोन दा जायफ्रा bodojobinfo इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा जोङो पर्टेलाव फैयोब्ला जोंहा सिगाङाव स्टेटासखौ नायनो हायोमोन नाथाय दायो हाथ'वाखै मानोना 7 लाख गोदान सोसननाय हाबाफारिया पर्टेलाव सोलिगासिनो दङ बेखायनो आपग्रेड जादों जेब्ला आपग्रेडआ जोबगोन अब्ला स' नोंथांमोना साफा बेनिफिसियारिया बेसेबां मोनखो आरो माब्ला मोनगोन बेखौबो नोंथांमोनाहाय स्टेटासखौहाय नायनो हागोन आरो बेखौ माब्रै नायो स' नोंथांमोना आंनि चेनेलाव मोनगोन जाहाथे बयबो रोंनानै नोंथांमोना गाव गावनि मोननो गोनां रांखौ मोनगोन ना मोनाखै गासैबो डिटेल्सखौ नायनानै लानो हागोन स' दानिया जों नायनोसै जे बे राङा माब्ला हाबगोन अके बे राङा माब्ला हाबगोन गोदानफ्रा माब्ला मोनगोन जों A to Z लाइभ लाना फैदों स' दानिया नोंथांमोना अफिसियेलि प्रुफ हिसाबै नायनो हासिगोन बेनो जाबाय अफिसियेल नटिफिकेसन आपडेट बेनो जाबाय 2.0 अरुणोदयआव नोंथांमोना जायफ्रा दाखालि बावैसो BCDC लेभेलाव पन्चायत लेभेलाव एप्लाइ खालामदोंमोन ब्लक लेभेलाव स' नोंथांमोननि राङा हाबसिगोन 750 स' बे माब्ला हाबगोन जों बेखौबो नायगोन बिनि सिगां स' गोदान सोसननाय हाबाफारिया जाबाय नालाय स' बेखायनो नोंथांमोना जायफ्रा गोदान स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामदोंमोन हाबाखै होननानै दाखालि दा नोंथांमोना हाबनाया नेक्स्ट मान्थआवसो हाबगोन बेनो जाबाय नभेम्बर 10आव स' नोंथांमोना जायखिजाया दाननि 10 अक्ट' मोनो अब्ला नेक्स्टनि नभेम्बर दानाव नोंथांमोनाहाय मोनसिगोन बेनो जाबाय नैबे अरुणोदयनि राङारि अनसुंथाइ नोंथांमोना अमेनफ्रा मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोननि 750खौ नोंथांमोना 10 डेट नभेम्बरनिफ्राय जागायसिगोन आरो नोंथांमोनाहाय मोनलांबाय थासिगोन बे गभर्नमेन्टआ थासान्दि नोंथांमोना मोनबाय थागोन स्किमाहाय उनावहाय मा जायो बेखौ मिथिया नाथाय नोंथांमोना बे रांखौहाय स' नोंथांमोनाहाय मोननो थांगासिनो दङ आरो गोदान सोसननाया 7 लाख सोसनबाय होनना बुंदोंमोन नाथाय बेयाव 6.88 होनदों आरो लोगोसे 27 लाख गासै अल आसाम जाबाय होननानै बुंदोंमोन नाथाय बेवहाय 26 लाख होदों स' बेफोरबादिनो एसे खाथि खाला दंहैयो थ' नोंथांमोना दायो स' बयबो क्लियार जाबाय नोंथांमोननि अरुणोदयआ स' नोंथांमोनाहाय नभेम्बर दाननि 10 अक्ट'आव स' नोंथांमोना मोननो हासिगोन स' बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट अरुणोदय स' नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आरो लोगोसे गभर्नमेन्ट स्किम्सनि बागै स' नोंथांमोनाहाय आपडेट मोनबाय थानो हागोन